खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनांथार खौरां लानानै फैलायबाय। रायजोफोर, चिरांनि माहारियारि सिखना जोहोलाव पार्कनि भिडिअआ गोसारनायनि सायावहाय चिरांनि डिएफअ कन्जु बसुमतारिया रोखा खेंफोरथि होदों खौरांगिरिनि सिगाङाव। चिरांनि डिएफअ कन्जु बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङा दिनै खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआर सरकारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोलाय। जोंनि भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि थाखाय एकदम गोजोनथावना बाथ्रा। दिनै नैबे किसान बस्ति होननाय बे गामियाव जेराव आदिबासी दं, सान्थालि दं आरो गुरखा कमिउनिटिनि मानसि दं। बिथांमोना इउपिपिएल राजनिति हान्जाखौ सिगाङाव सापर्ट खालामोमोन, खिन्थु दिनै बिथांमोना इउपिपिएलनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनाखिसै। बिथांमोना जिफोर बाथ्रा होदोंमोन बाहाय मोनसेबो बाथ्राखौ बिथांमोना लाखिनो हायाखिसै। दिनै बिथांमोना बेखायनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन खालामदों। गोबां प्राय 100निबो बारा दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन खालामबाय। आं आसा खालामगोन बिथांमोननि जइनिंजों लोगोसे जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा नैबे सनाइगाव प्राइमारिया बांसिन गोख्रों जासिगोन। बेखौथ' रायजो राजाफ्रा बुंगोन मानो थाखाय बेकवार्ड जाना दं। रायजो राजाफोराथ' जोंनो खोन्थाबाय थादों बिथांमोना जेबो खामानि मावाखै। बिसायख'थि सिगाङाव जिफोर बाथ्रा होदोंमोन बे बाथ्राफोरखौ मोनसेबो लाखिनो हायाखै। गोबां समयसा गोलैसोना थाबाय, मोनसेबो समाधान खालामाखिसै। रायजो राजा लोगो हमनो थांबा बिथाङा लोगो हमा, बयबो गाज्रि मोनजोब्बाय। दा बिथांमोना बेखायनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाखौ मोजां मोननानै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन जाफैदों। आंहा बुंनांगौ जेबो गैया। बे जिहेतु गणतन्त्र बयहाबो मोनसे अधिकार दं। जाय जि राजनिति हान्जाखौ मोजां मोनो बेहाय जइन खालामगोन। खिन्थु जोंहा मोनसे फोथायनाय दं, बिजेपियानो फैथों मानो दाफैथों मानो, इउपिपिएलआनो दाफैथों मानो, जोंनि रायजो राजाफ्रा इतिमध्य बिथांमोननि सायाव फोथायनाया गैखायाला। मानो होनब्ला दानि आथिखालनि जि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे इउपिपिएल हारसिंल' नङा, बिजेपिबो बाहाय दंफायो। बे सरकारा इतिमध्य फेल जाबाय। रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना जि बाथ्राफोर बुंदोंमोन मोनसेबो लाखिनो हायाखै, मोनसेबो खामानि मावाखै। रायजो राजाफ्रा नुखाबाय। बेखायनो आं आसा खालामो बिथांमोननियाव जुदियाव जइन खालामनोब्लाबो दिनै जिहेतु हाजिरा लाना थांदों, जों खोनादों 300 थाखा हाजिरा होदों, बबेबा गामियाव 20,000 करि होदों। गामिनि मानसिफोरखौ लांनो थाखाय हयथ' हाजिरा जानो थाखाय रायजो राजाफ्रा थांदों। सिंनिफ्राय गोसो मोजां मोननानै बिजेपियाव जइन खालामनो थाङाखै। आं बुंखाबाय, बिथांमोना बयखौबो नुखाबाय, मिथिखाबाय, बिथांमोना जेबो खामानि मावाखै। बेखायनो फोथायनाया गैखाला। बिपिएफ राजनिति हान्जाया जिहेतु 17 बोसोर सरकार खालामबाय, गोबां खामानि मावदोंमोन, गोबां दुखिया रायजोफोरखौ सहाय खालामदोंमोन। बेखौ दा रायजो राजाफ्रा नागिरफिनदों। बेखायनो जि राजनितियानो दाफैथों मानो, जाय लिडारानो दाफैथों मानो, बिथांमोननि सायाव बिथांमोना रायजो राजाफ्रा फोथायनाय गैखाला। दा बेखायनो दिनै जेसेबां फैसा होदोंब्लाबो दिनै रायजो राजाफ्रा थाङाखै, बासफ्रा खालि थांगासिनो दं आरो। रायजोफोर, बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय। स' रायजोफोर, दाना फैदो चिरांनि डिएफअ कन्जु बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो। बेयो जेबो दाङाबाजि जायाखै। बेखौ भुल बुजाबुजि जानो नाङा। जे माने ओइदिनखालि जोंहा रिलकेसन खालामनायनि मोनसे डेट दंमोन। जे नेसनेल पार्क सिङाव हाबनानै थानाय इनक्रचारफ्रा इस्सायै जोंनि खावलायनायखौ गनायनानै मान होनानै बिथांमोना ओंखारबोनायनि दिनमोन। दा बे दिनखालि बिथांमोनखौ माने बरायनानै लाबोनो आरो जोंनि थिखानाय थावनियाव बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन होनो थाखाय जोंनि स्टाफफोरा थांदोंमोन। आंबो निजे दंहैयोमोन। नाथाय रायलायखानाय बादियै बाथ्राया जायाखिसै। सोरबा थुनानै होनाय थानो हागौ। दा बे बाथ्राखौ लानानै गोबां दाङाबाजि खालामनो सानदोंमोन। गोबां दावराव दावसि जादों। बिनिफ्राय आङो माखासे खोथा रायजो राजाफोरनि गेजेराव रिकुवेस्ट खालामबोदों जे नोंथांमोनहा बाउन्डारि सिङाव थायोब्ला नोंथांमोननि हा हुनि नामा मालाबाबो जानाय नङा गावनि नामाव। गतिके
जेराव जोङो जायगा थिनानै होदों बे जायगायाव जोङो दोनहैयोब्ला बिनि हाखौ नोंथांमोननि नामाव खालामनानै होनायनि दायित्वखौ डिपार्टमेन्टआ सम्पुर्ण दायित्वखौ लागोन होननानै बिथांमोनखौ खावलायबोनाय जादों। बे मथेनो माखासे ओइदिनखालि 34 फेमिलिसफोरा हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोफिननानै जोंनि थिखानाय जायगा देवस्रि खाथियाव दानि नेशनेल हाइवे गोदान बेनि साखाथियाव बिथांमोना थाफैजेनबाय। दा लासै लासैनो फैगासिनो दङ। जोङो फेज वाइसआव बेखौ खालामबाय थागोन। दा ओंखायनो जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ रावखौबो बासियालासिनो जोङो गासैबो ओंखारबोनानै बे सनानि सुजुग बिथांमोननि थाखाय बुंनो थाङोब्ला बियो बे सनानि सुजुगखौ बिथांमोना लानांगौ जे जोंनि मानसिया रिलकेट खालामनाय थिखानाय जायगायाव फैनानै थाफैयोब्ला जोङो बिथांमोननि नामाव थाबैनो हाखौ बानायनानै होगोन। नाथाय जोंनि खावलायनायखौ गनायालासिनो जुदि बिथांमोना अख्रायै बै जायगायावनो थाबाय थागोन होननानै बुङोब्ला बेवहाय सरकारा बोलो बाहायगोन। दा बोलो बाहायोब्ला आननेसेसारि माने इभिक्सन ड्राइभ जागोन। बेवहाय गोबां माने जाथावै जाथायफ्राबो जानो हागौ, बुंथावै बाथ्राफ्राबो ओंखारनो हागौ। दा गतिके जोङो उइथ डिगनिटि बिथांमोनखौ दा सन्मान सहकारे जोङो मोजां जायगायाव रिप्लेस खालामनो नागिरदों आरो बिथांमोना बे खाबुखौ लानांगौ होननानै जोङो खावलायहरो। बे टाइमा माने डेडलाइन जेबो गैया। जोङो जेब्लानो बिथांमोनहा गोसो जानानै फैयो अब्लानो जोङो दरजाखौ माने खुलायै दोनदों। बिथांमोनहा फैनो हागोन, रायलायफैनो हागोन आरो जायगाखौबो गावनि माने पसन्द जानाय जायगाखौ बासिनानैबो लानो हागोन। जों अपसनखौ खुला दोनदों। जाय सुबुङा माने एसे एनै बेफार बानिज्य बा बिजनेस एरिया जायगायाव थानो सानदों बिथांमोननि थाखाय जोङो जायगा थिग खालामदों। आरो जाय बिथांमोनहा माने गायनानै फुनानै जानो आबाद मावनानै जानो गोसो बिथांमोननि थाखाय गुबुन जायगायाव जोङो थिनानै दोनदों। बे मोननै अपसनखौ जोङो खुला दोनदों। बिथांमोनहा फैनानै बासिनानै माने गावबागाव डिसिसनखौ लानो हागोन। बे बाथ्राया जाहैबाय जेब्ला आङो बिथांमोनखौ बुजायनानै सोरां बाजारनिफ्राय बुजायनानै ओंखारबोफिनो अब्ला आंनि स्टाफफोरा टिम मोनसे दंफायोमोन। जों ओंखारबोब्ला जोंनि गारिखौ बिसोरो लामा हगारा आरो बै माने एसे गोजानावहाय सासे मानसि दंमोन। बेखौ बिथांमोना सन्देह खालामदों जे डिपार्टमेन्टजों बियो लोगो, बेनो माने डिपार्टमेन्टनो गासिबो माबाखौ खोन्थाहैजोबो। डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जोंखौ माने हाखराव गब्रायहोनो नागिरदों बा मिसलिड खालामनो नागिरदों बेबादि बिथांनि सायाव बांसावनाय सोरबा खालामदों। दा बेनिखायनो आइजोफ्रा बे खोथाखौ लानानै आबेगिक जानानै एक्साइटेड जानानै बिथांखौ गाग्लोबनो थाखाय ज' फैदोंमोन। आङो बेखौ माने आन्दाज मोनदों। ओंखायनो थाबैनो आंनि स्टाफफोरखौ माने बिथांमोनखौ गाग्लोबबायानोमोन बे सुबुंखौ। दा बे सुबुंखौ बे गाग्लोबनायनिफ्राय आंनि स्टाफफोरखौ थोननानै रैखाथि होनानै बिथांखौ सेफ जायगायाव लानानै फैनाय जादों। बे नारा नाथा जानाय समाव माने बिथांखौ बासायनानै लाबोनाय समाव हयथ' एसे माने आघातबो जालायदों खोमा, बेखौ जों बुंनो हालिया। दा गावनि गेजेराव बेबादि भुल बुजाबुजि जानो नाङा। बेबादि एक्साइटेड माने माइन्डजों खुनु समस्या समाधान जाया। मोजाङै सिन्था खालामनांगौ आरो दानि जानाखि जों सुबिदा होदों डिपार्टमेन्टआ बे सुबिदाखौ लानाया जोंनि सुबुंफोरनि थाखाय गाहाम जागोन होननानै आं सानो।